Jisu Raja Dia bertinggal gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana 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 Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Jai Jisu ne Jai Jisu ne Jai Jisu ne Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Jisu Raja Dia bertinggal gauni goso Jerusalem gaunu banaya Jisu Raja Dia bertinggal gauni goso Jerusalem gaunu banaya gauni medang khong gauni banaya gauni medang mohon khong gazi dakala gauni medang khong mandir banaya gauni medang mohon khong gazi dakala Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Jisu Raja Jisu Raja gauni goso Jerusalem gaunu banaya Jisu Raja Dia bertinggal gauni goso Jerusalem gaunu banaya Ketur belai bagi online gaunu banaya gauni goso Jerusalem gaunu banaya Ketur belai bagi online gaunu banaya gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Hosana Hosana Jisu Raja Hosana gauni goso Jerusalem gaunu banaya Oh
बियो रोङिया आरो बासायनो हाग्रा बियो गुरै जानानै गारानि सायाव गाखोदों beautiful student ministry जादों आरो लोगोसे जों फार्म सानडे को लोगो मोनफाबाय दिनैनि जि जोंनि फार्म सानडे अनेक समावहाय जों बेस्थ थानायाव माब्लाबा बे खेजुर खरब देवबारखौ बावलायो बारग'नो नागिरलायो माब्लाबा फ्राय समावहाय बांद्राय सिरियास लाया माबा नाहरनानै बै बुक फ्राइडेखौल' सानहरबाय थायो किन्तु दिनै खेजुर खरब जायहा दिनैहाय जोंनि थाखाय एकदम बिराद गिदिर दिन आरो जेब्ला बे खेजुर खरबनि सोमोन्दै बाइबेल सिरिखौहाय फुङाव एसे फरायदोंमोन आङो अबयसे माथाइनि 21निफ्राय लादों ओमफ्राय जोङो दायो फरायबाय जहननि 12निफ्राय 12निफ्राय बे एखे जे जिसुआ बियो दिनै जिसुनि थाखाय खेजुर खरबनि सोमोन्दैनो बेवहाय बुंनाय जादों दा बेखायनो बे एखे पदखाय आं दिनैहाय बेखौ फरायजोबनो गोसो जायाखिसै नाथाय बेजों जों मा सोलोंनो हायो दिनै जे जिसु ख्रिस्टनि खेजुर खरबखौ जों फालिनायनि गेजेरजों जों दिनै जोंनि जिबनाव माया जों सोलोंनानै इसोरनि आशीर्वाद मोननो हायो आं बेखौसो दिनैहाय मा होनो सानग्रोनो लुबैदों ओमफ्राय एसे स्टाडि खालामनो लुबैदों सानहाबबाय थादों बे मोननै जिनिसा मानो इसिबां स्पेसियेल जाखो जिसुनि फैनायाव मोनसे जाबाय डंकी गाधा जायखौ जों गाधा होनोब्ला जोंनि बर'नि गाधानि मिनिंआ मा जायो ओमफ्राय खेजुर मेरला बिलाइफोर दंमोन मेरला बिफांफोर दङ निश्चय बिनि बिफां बिलाइफोरखौ लानानै दिनै जिसुखौ बरायनो हायोमोन किन्तु दिनै इजराइलाव बे खेजुरा मा स्पेसियेल जाखो बेखौ जों नायनो बे मोननै बिषयखौ जों नायनानै बेनिफ्राय जों मा सोलोंनो हायो जों बेखौ मा होनो दसे स्टाडि खालामगोन आसा गाधा होनोब्ला जों साधारनथे मा बुजियो गाधाया गिदिरबो जाया आं मोगथाङाव जों नुबाय मोसौआलाय गाबदेब मा होनो मोसौसो होनलायलांबाय गाधाखौ गाधा खानालाय ना माने दा बे गाधानि स्टाइला माबायदि गाधाया एसे बिखुं देरनोल' जायो ओमफ्राय बियो गरायफोरबायदिबो देरा गाधानि माखासे गुन बेखौ जों रायज्लायनो आरो जिसुआ मानो दिनै गाधायाव गाखोखो जों दिनै नायब्ला नुयो गरायफ्रा जि गिदिर गिदिर थायो स्मार्ट गराय ओरैबायदि लाख लाख थाखानि गरायफोर थायो उटफ्रा बिराद गिदिर गिदिर दिनै गरायाव गाखोलाबा दिनै उटआव गाखोलाबा बे जिसुआ दिनै गाधायाव मा गाखोखो जाय गाधाखौनोखि जों बयबो गाधा होननांगौ गाधानि मिनिंआ मा नोंसोर बयबो स्टुडेन्ट जों मास्टारफ्रा सोरबा जुदि स्टुडेन्टखौ फोरोंब्लाबो गोसोआव लाखिनो हाया गोसोखौनो बे होआ माबा मोनसे थोनब्लाबो बे मावनो रोङा जेबो बुजिनो रोङाखौ जों मा होनो जोबनायाव मास्टारफ्रा होनो गाधाथारलै नोङो बे गाधाथारनि जेबो रोङा जेबो बुजिया बेयो गाधा बर'आव मिनिङा गाधा होननाय लोगो लोगो नोंखौहाय माने जोबथाहैनो रोङैफोरा माने नों उदाया जेबो रोङा उदाया एकदम गाधा होनजानाय जाय स्टुडेन्टआ गाधा होनजायो सोरबा बायदि स्टुडेन्टआ हयथ' एसे बिराद सेन्सिटिभ मानसिफ्रा हयथ' मास्टारनि गाधा होननानै रायजानायाव बे स्कुलखौ नागारलायो थांखानाय स्कुलाव फरायखानाय स्कुलाव खालि अखानायै मास्टारखौ गाधा होननानै रायो बिदि सानो गाधा होनबा जों दा
खिन्थु बे गाधानि गुना मा आं सानबाय थादों आरोखि जिसुआ मानो गाधाखौ गाखोदों खारन जोङो बुङो दा जे मैयाबो जों आं दाखालि आंनि लेसनाव बेखौनो आं बुंदोंमोन कि जोंनि उदायै जोंनि गाज्रि जोंनि जेबो गैयै जोंनि जिउ गोथै जोंनि पापजों बुंफबनाय जिबनखौ जिसुआ गावनि गोथार जिउ गावनि जे गोथार जिबन बेखौ गावनि जे धार्मिक जिबन बेखौ बियो जोंनो होनानै जोंनि बे गाधा बायदिखौ बियो लादों होननानै बुंदों ना अर्थात जोंनि उदायैखौ लादों एक्सेन्स होननानै बुंदों ओमफ्राय सानबावदो जिसुआ मानो दिनै गाधायाव जिरायदों होनोब्ला जों नायोब्ला नुयो बिजनेसमेनफ्रा जि स्टेटफ्राव गाधाखौ बाहायो बे गाधाया माबायदि मिथिगौ मानसिफ्रा बे गाधाखौ दंखिखौ बहाय बाहायो मारुबारि फोथार गोरानाव गोजान गोजान जायगायाव जेब्ला माल लांनो गावगा बाननो हाया गाधानोहाय अजनखौ हरो मिथिबाय थफ्ला थफ्लि नों नाय पिक्सारफ्रावबो नाय गाधाया गाधानोहाय मा खालामो आजिखालिथ' जों गारियाव लायो टाटा मबाइलाव लायो बाइकआव थिखाङो खिन्थु जि स्टेटआव गाधा दङ जाय न'खराव गाधा दङ बे गाधाखौहाय दंखिखौ बिसोरो माल रोगानो बुस्थु रोगानो अजन लानो थाखाय बे गाधाखौ बाहायो आरो गाधाया बेस्रा हाया गारा बे अजनजों होजानानै बेखौ बोबाय थायो माने गाधाया माल रोगाग्रा अजन रोगायो नोंनि आंनि बे अजन जायफ्रा नों बाजाराव थांनाय माबा मोनसे फाननो लांनाय गाधाया बेखौ रोगाग्रा जायो बिबान गिलिरखौ गाधाया रोगानानै होयो अब्ला सेकेन्ड पइन्टआव आं बेखौनो सिन्था खालामदों कि बे गाधायाव जिसुआ गाखोनायनि अर्थआ बेनो खारन जों मिथिगौ मा होनो माथाइनि 11:28 पदाव बेखौ ओरैबायदि बुंदों कि ओइ बिबान गिलिर बांनाय मानसिफोर नोंसिनि अजन गोनां बिबान गिलिरखौ लिसन टु मी दिस साइड अन्नानै खोनासं नङाब्ला बुजिनाय नङा जे दिनैनि गुड फ्राइडेनि अर्थात बे केजुल परबा जोंनि थाखाय मानो गुरुत्वपूर्ण सिन्था खालामनि जों आसलते गाधा बायदि जोङो जेबो रोङा जों जेबो उदायामोन जों गाधा बायदि मुगैजाग्रा नायसनजायै बेबायदिनो खिन्थु जिसुआ दिनै बे गाधाखौसो बियो मुल्यबान खालामफैदों मिथिबायना ओमफ्राय मा जाबाय जे बहाय बाइबेलाव बुंदों नालाय नोंसिनि अजन गोनां बिबान गिलिरखौ नोंसोर आंनो होफै दा दिनै गाधा बायदि गाधाया जेरै सासे मालिकनि बिबान गिलिर अजनफोरखौ बियो रोगायो बेबायदि दिनै सारा पृथिबीनि सारा बुहुमनि बिबान गिलिर पापजों बुंफबनाय गोथै जिउ उदायै अजन गिलिरखौ दिनै जिसुआ दिनैहाय बिबानखौ बियो बोखांना लाफैदों दा बेनिखायनो दिनै जिसुनि गाधायाव गाखोनायनि सिम्बला जाहैबाय बेबायदि जोंनि अजनखौ बियो दिखांनो थाखाय बियो फैदों अके ना बे गाधायाव गाखोनाया गाधाया जोंनि थाखाय मा सिम्बलिक खालामनो हायो जोंथ' दहाय नुबाय जे गाधाया उदाया सानजाग्रा मुगैजाग्रा गाहाय थाखोनि ओमफ्राय बियो बिबान गिलिर अजन लाग्रा दाने जोबनायाव गाधाया मा सिम्बलिक लाबोदों मिथिबायना गाधाया जाहैबाय humble kingship होननानै बुङो आरोखि अर्थात जिसुआ जे दंखियाव गाखोदों बियो मा होनो the donkey signifies humility and peace माने बै दंखिया मा रिप्रेजेन्टेटिभ खालामदों दंखिखौ नों नायनानै मा सिन्था खालामनो हायो मिथिबायना जे बे दंखिया आसलते बिराद गुरै बियो ओरैबायदि अख्रा नङा आरो बे दंखिया मोनसे गुरै हाम्बल होनोब्ला बेसा रावजोंबो मोजां मोनजाया रावजोंबो माबा मोनसे गुरुत्वपूर्ण सानजाया खिन्थु बे गाव हारसिंनो हाम्बल आरो बियो ओमफ्राय बियो मा एकदम पिस शान्ति थाग्रा गाधाया अबयसे गोबां मानसिफ्रा नोंसोर गाधाखौ नुवाखै बे गाधानि केरेक्टारा माबायदि जेराव थांना दोनजागोन बे दलं थाग्रा बे संफुरफ्राबो नङा
गंबो गैया बेने नोंखौ सौनोबो हाग्रा नङा बियो बेस्रा ओरैबायदि गरायफोरबायदि गिदिरबो नङा बियो नाथाय नों जेरावनो बोगोन बेयावनो थांगोन जेरावनो लिंलांगोन थांगोन जि अजन बिनि बिखौ होगोन बेखौनो बियो बोगोन बेनिखायनो दिनै बे गाधाया माने मा होनो एकदम गुरै आरो शान्ति सिगनिफिकेन्ट दिनैहाय जिसुनि बे गुड फ्राइडेआवहाय बियो लानानै फैदों ओमफ्राय मा जाहैबाय बे गाधायाव गाखोनाया जिसुनि गाधायाव गाखोनाया मा होनो कन्ट्रास्टिं विथ द एक्सपेक्टेड इमेज अफ ए पावरफुल किं तारमाने खोनासंदों दानिया जिसुआ आसलते इजराइलफोरनि आसा खालामनाय बायदिब्ला इजराइलफ्रा मा सानदोंमोन मिथिगौ खारन बिसोर बुंबोबाय थायोमोन नालाय इजराइलफोरखौहाय इसोरा जाजेसनि गेजेरजों भागबानिफोरनि गेजेरजों राजाफोरनि गेजेरजों सासन खालामबोनायखाय जिहुदिफ्रा मा होनो जिसुखौबो बियो गंसे नखर राजानि नखरनि गेजेरजोंसो बियो जोनोम जाबोगोन होननानै बिसोरो आसा खालामदोंमोन तारमाने राजानि नखरावसो जिसुआ जोनोम जानानै दिनैहाय बे पृथ्वीखौ सासन खालामगोन आरो इजराइलफोरखौ रम सासननिफ्राय रैखा खालामगोन होननानै बिसोरो नेबाय थादोंमोन मिथिबायना बेनिखायनो जेब्ला जिसुआ बे गाधायाव गाखोनानै जेब्ला थांदों सादुकी फारिसी एबा जिहुदिफ्रा हजम खालामनो हायाखै बिसोरो नागारनो हाया अर्थात नाजावनो हायाखै बिसोर नाजावनो हायाखै खिन्थु दिनै जिसुआ जेब्लानोखि बियो ओंखारबोदों नाथाय बै जायफोरा जिसुखौ राजानि नखरजों बियो जोनोम जानानै फैगोन होननानै सानदोंमोन बिसोरो जुदियो नाजावनो हायाखै नाथाय जेब्ला जिसुआ बियो जेरुसालेमाव हाबनो थाखाय बियो ओंखारबोयो बे समाव बे जेरुसालेमनि मानसिफ्रा ओंखारजोबनानै दिनै जिसुखौ बिसोरो गावसिनि राजा होननानै बिसोरो नाजावनानै लादों आरो बिसोरो वेलकाम खालामदों दा बेनिखायनो दिनैहाय जोङो दिनैहाय रेलि खालामदों जिसुखौ जोंनि राजा होननानै जोंबो गनायथि होदों जुदियो जों जिबनाव अलरेडि नाजावखाबायब्लाबो आरो बे मा बुंनो गाधायाव बियो गाखोनाया जाहैबाय मा होनो जे जिसुआ जे बियो कालभारि क्रुसाव गावनि जिबनखौ जों साफ्रोमबो पृथ्वीनि मानसिफोरनि पापनि जुनै बियो साक्रिफाइस होनो थाखायहाय अर्थात गावनि जिबनखौ बियो बलिदान होनो थाखाय जे लांगासिनो दङ बेनिबो मोनसे सिगनिफिकेन्ट बियो मोनसे सिगनिफिकेन्ट दा बेखौहाय बियो गोसोखांहोयो जिसुनि जेरुसालेमाव हाबनायनि राजा बायदि महर लानानै दिनै बियो गाधायाव गाखोनानै सासे राजानि फिसा बायदि जानानै बियो जेरुसालेमाव हाबनायजों बियो गावखौहाय दिन्थिनो जे बियो सारा संसारनि मानसिफोरनि पापनि थाखाय बियो कालभारि क्रुसाव गावनि जिबनखौ दान होनो थांगासिनो दं बेखौ बियो देखायनाय जादों दानिया जों खेजुर बिलाइयाव फैदिनि बिलाइयानो जोबबायमोन नामा जे दिनैहाय खेजुर बिलाइखौ एफा खस्थ' नागिरदों आसलते इजराइलाव जों मालाबा जोङो खेजुर फिथाइखौ बिराद जायो जों बे खेजुरा इजराइलनि खेजुरा माबायदि मिथिबायना बिराद गिदिर गिदिर जोंनियाव मेरला खेजुर दङ फिसा फिसाखाय जानो बायो जों नाथाय इजराइलनि खेजुरा स्पेसियेल आरो बे खेजुरा आङो मोनसे निउसाव खनसे नुदोंमोनखि बे खेजुरखौ गायनो थाखाय US निफ्राय इजराइलनि हाखौ टेस्ट खालामनो थांदों बांद्राय बोसोर जायाखै बियो मारुबारि फोथार गोरानावनो इजराइलाव बे खेजुरा थाङो जायो गायबाय बिसोर थांबा दिनै इजराइलनि खेजुरा सारा वर्ल्डआवनो बियो पेटेन्टनि थाङो ओमफ्राय जोंनि बौनि बायदि खेजुर फिसा फिसा नङा बियो ओरैबायदि स्पेसियेल बिराद गिदिर गिदिर दामि नोंसोर मालाबा नायला नुगोन आरबनिबो दङ दंनाया खेजुरा किन्तु इजराइलनि खेजुरा स्पेसियेल थारमाने बे खेजुरा जाहैबाय इजराइलनि मोनसे थांनानै थानायनि बियो मोनसे गुदि आबादारि जाययावनोखि इजराइलफ्रा बेखौ गायनानै बिनिनो खरसा खालामो आरो मोनसे अलिभ अइल दंबावोसो
दिनै बे इजराइलाव खेजुरा मोनसे बिराद फेमास आरो बेनि मोनसे ट्रेडिशनेल फुड दा बेनिखायनो मानसिफ्रा दिनै खेजुर बिलाइखौ लानानै दिनैहाय जिसुखौ बिसोरो मान होनानै जिसु ख्रिस्टखौ बिसोरो दिनै नाजावदों दा बिदिब्ला आङो गोलाव थांनो गोसो जायाखै गुसुंनि गेजेरावनो आं बेखौसो दायो होननो लुबैदों खोनासंदो गासैखौबो जों मिनिंखौ मोनजोबनानै दानिया जे जिसुआ जेरुसालेम नोगोराव हाबफैबा बे जेरुसालेमखौ दिनै जों माखौ जों खुलुमनाय बुंदों बै जिसु हाबनो थांनाय बियो दिनै वेलकाम खालामजानाय बे जिसु ख्रिस्टआ जे जेरुसालेमाव हाबफैदों आरो बे जेरुसालेमाव हाबफैनायाव मानसिफ्रा दिनै वेलकाम खालामदों बाइबेला दिनै जेरुसालेमा सोरखौ रुजुदों जेरुसालेमा मा जायगा जेरुसालेमा जाहैबाय मन्दिर अब्ला दिनै अनजाग्राफोर जेरुसालेमा दिनै मन्दिरब्ला दिनै जिसुआ बे मन्दिराव थायो आरो बै दिनैनि मन्दिरा अर्थात बै जेरुसालेम मन्दिरा जाहैबाय दिनै नों आरो आं प्रेज द लर्ड जों बयबो बुङो प्रेज द लर्ड हालेलुया हालेलुया आं जिसुनि मन्दिर आं जिसुनि मन्दिर आंनियाव गोथार जिउ थायो आंनियाव जिसु थाग्रा ओरैबायदि आसरित जों खर'नि बाथ्रा पाउलनि रायनाया बेलेग मिथिबाय करन्थिया मण्डलीयाव मानसिफ्रा बिराद गावसोरखौनो जिसुनि नङा बायदि बिसोर जिबन दाफुं खालामदोंमोन आसलथे बिसोरो जिसुनि बासायजाखानाय फिसाफोर जिसुजों बासायजानाय फिसाफोर जिसुनो बिसोरो धार्मिक जिसुनो बिसोर सायख'जाखानाय जिसुनि रयेल फेमिलिनि न'खरनि मानसि खासि बिसोरो अब्लाबो दिनै बिसोरनि थांना थानाय बिसोरनि जिबन दाफुं खालामनाया जेन' जिसुनि न'खरनि मानसि नङा बायदि बिसोरो दंमोन बेनिखायनो जिसुआ अर्थात गोथार जिउआ पाउलनि गेजेरजों बिसोरखौ मा होनदों नोंसोरो मोनथिया नामा जे नोंसोरनि गोसोआ इसोरनि मन्दिर होननानै नोंसोरो मोनथिया नामा जे नोंसोरनि गोसोआव जिसुआ थायो होननानै नोंसोरो मोनथिया नामा जे नोंसोरनि गोसोआ गोथार जिउ थायो अर्थात मन्दिर गोथार जिउ थाग्रा मन्दिर नै खोनासंदो अनजाग्राफोर दिनैनि जोंनि थाखाय स्पेसियेल मोनसे गोदान रेभेलेसन नोंसोरनि थाखाय जे जिसु ख्रिस्टनि जेरुसालेमाव हाबनाया जाहैबाय जिसु ख्रिस्टआ नों आरो आंनि जिबनाव हाबफैनाय प्रेज द लर्ड नों आरो आं दिनै जिसु ख्रिस्टनि जों जेरुसालेमनि मन्दिर बेनिखायसो जों दहाय रोजाबदों नोंनि गोसो बिखाफोरखौ माबार खेवना हो होनना बुंदोंना अर्थात जेरुसालेमाव नों गावखौ माबार खेवनानै हो आरो नोंनि बिखा दरखंखौ नोङो खेवनानै हो नोंनि मोजां महरखौ नोङो मन्दिर खालाम नोंनि गोसोखौ नों मन्दिर खालाम अनजाग्राफोर दिनै जिसुनि जेरुसालेमाव हाबनाया नों आरो आं जों साफा साफा गंफा गंफा जों जिसुनि थाखाय दिनै जों जेरुसालेम मन्दिर दा बे जेरुसालेम मन्दिराव जिसुआ हाबदों अर्थात नोंनि आंनि गोसोआव दिनै जिसुआ फैदों प्रेज द लर्ड बेनिखायनो दिनै जेब्लानाखि मानसिफ्रा बुजिबा जहननि बारै दा दहाय फरायलांब्ला लास्ट बर्डआव बुंनाय जादों जिसुनि सेलाफ्राबो जिसुनि बे गारायाव गाखोनायखौ मन्दिराव थांनायखौ बिसोर बुजिनो मोनाखै आदासो मोनाखै बिसोर मा जाखोब्रा दिनै बोरै एफा गिदिर जोंनि बासायगिरि जिसुलाय अर्थात जिसुआ बोरै गाहायाव गाखोखो होननानै बिसोर आन्दासान मोनाखै नाथाय जेब्ला जिसुआ थांखांफिननानै थैनानै बियो माने क्रुसाव थैखांनानै थांखांनानै जेब्ला बियो सिखांफिनबा अब्ला जिसुनि सेलाफ्रा बुजिजोबदों हाबाब जोंनि जिसुआ बिनिखायसो बिदि होनदोंमोन बे जेरुसालेमाव हाबनायनि मिनिङा बिदिसोमोन होननानै बिसोरो दलद थायाखै आं फरायनि दे लास्टआव मा होनदों बेखौहाय जहननि 12 अध्यायनि बे फरायनो हानाय बेखौहाय मोनसे मा होनदों लास्टआव नै जहननि 12 अध्याय सुजुफोरा बुंनानै मा होनो 17 आं फरायनो दे 16 फरायनाया बेखौ ओरैनो
At the first, his disciples did not understand all things. Only after Jesus was glorified did they realize that these things had been written about him and that these things had been done to him. Now the crowd that was with him, when he called Lazarus from the tomb and raised him from the dead, continued to spread the good word. Many people, because they had heard that he had performed this sign, went out to him. So the Pharisees said to one another, "See, this is getting us nowhere. Look how the whole world has gone after him." Very interesting that is. Jebla means Jerusalem habnai somo jafunai somo beko bujiakai. Natai jebla Jiswa glorified manes kampinder. Do 25 years jebla kampimba. Are Jisuni bai je Lazarus ko phothanai manai ko beko nuna goskhanane hazar manchifra Jisuni on bisor pide. Jebla Jisuni on paiba. Jai manchifra Jisuko raja bani faigan malabaबो जोंनि राजाया दंखियाव गाखोनाय नङा मालाबाबो जोंनि राजाया बिदि सोरनिबा गरिब नखराव जोनोम जानाय नङा बियो राजा फोलेराव जोनोम जागोन होननानै जायफोरा जिसुखौ राजा महर बायदि फैगोन होनना नेदोंमोन बिसोरो जायफ्रा फोथायाखैमोन जोबनायाव दाने बिसोरो दा मा होनबाय माबोरै जाखोब्रा माथो सारा पृथ्वीनि मानसिफ्रानो जिसुनि उनसो थांजोबबाय जोंनि आखाइनिफ्राय गना थांबाय माने बिसोर कन्ट्रल खालामनो हायाखै रावखौबो बिसोर हमथानो हायाखै दाबो दिनै जिसुनि नोंनि मन्दिराव हाबफैनायखौ नोंनि गोसोआव हाबफैनायखौ रावबो दिनैहाय हमथानो हाया रावबो दिनै हमथानो हानाय नङा दा बेनिखायनो दिनै नोंनि मावनांगौआ मा दा बेनिखायनो दिनै नोङो बेखौ फोथायदो जे रेभेलेशननि चैप्टार 3:20 आव मा होनदों Here I stand at the door and knock. If anyone hears my voice and opens the door, I will come in and eat with that person and they with me. जेरै जेरुसालेमनि दरखंजों जिसुआ हाबदों दिनै एखे रोखोम जिसु ख्रिस्ट'आ नों आरो आंनि दरखं जिङाव बियो थानानै दरजा सौदों बेखौ नोङो फोथायनांगोन फोथायनानैसो नाजानांगोन फोथायनायजोंसो बासायजानाय जेसेबां इसोरनि बाथ्राखौ जों दायो रायज्लायबाय बे गासै फोथायजोबनाय बबे दंखियाव जिसुआ जिराया बेखौबो जों मिथिया बबे बिफांनि खिजुर बिलाइखौ लायनानै बिनो बना होदों बेखौबो जों मिथिया जों रावबो जेरुसालेमखौबो नुहैफेराखै नाथाय दिनै जों बे गासैखौबो इसोरनि बाथ्रानि होननानै इसोरनि बाथ्रा मोनफ्रोमबो बेयो सैथो होननानै जों बेखौ फोथायदों बेनिखायनो दिनै जों फोथायनि आरो आं बेखौ खेबसेला बुंबावगोन जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव थैनायनि गेजेरजों बियो जोंखौ सायख'बाय बियो जोंखौ गोथार खालामखाबाय बियो जोंखौ बासायखाबाय